Good evening everyone. Welcome back again. फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोर आङो फिन खेबसे RCK नि सायावहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावदों। थ' इन्टारेस्टिं बिराद मोजां एप्लिकेशन्स आरो जेबो प्रब्लेम गैया, डिप'जिटनिबो जेबो प्रब्लेम गैया, उइथड्रलनिबो प्रब्लेम गैया। थ' जोङो थाबैनो गोदान समावनो ना थ' आर्निं खालामनांगौ आरोना। थ' डिप'जिट खालाम आरो आर्निं खालाम। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिन्थिलांनो लादों जोङो बेसेबां लेभेल मोननो हायो, बेसेबां जइन खालामबा। थ' आङो दिन्थिलांगासिनो, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। VIP 1 जोङो VIP 1 मोननो थाखाय बेवहाय L1 L2 L3 ना थ' बेवहाय जोङो टटेलि 20 जन मोननांगौ नै फार्स्टआवनो दङ। थ' बेबायदिनो जोङो बेवहाय दैलि सेलारि मोननो हायो आरोना। थ' दैलि सेलारि लानो थाखाय जोङो जइन खालामनांगोन आरो बेबायदिनो दङ बेवहाय VIP 2 50 जन नांगौ। बेयावबो 1200 करि मोनगोन आरो बिनि उननिफ्राय गोबां दं 490 200 बेबायदिनो 1000 2000 VIP 7 सिम दङ ना थ' जोङो बेखौ नायनानै लायोबा बयबो मिथिखायो गोबां बेवहाय सेलारि जानो हायो ना। थ' थाबैनो नोंथांमोना जइन खालामदो आरो बेबायदिनो आर्निं खालामनो हागोन। एप्लिकेशन्सआ जोबोद गोदान आरो जोङो बेवहाय थाबैनो बेबायदि इनभेस्ट खालामनांगौ आरोना। थ' निस्सय जोङो बेयाव हागोन बयबो गोदान एप्लिकेशन्स थ' थाबैनो बेवहाय इनभेस्ट खालामदो आरोना। थ' बिदिब्ला जोङो बयबो बेखौ मोनखागोन, टेलिग्रामावनो नायनानै लानो हायो आरो आङो बेखौ बुंबाय थानो सानाखै। बिदिब्ला जोङो एप्लिकेशन्सआवहाय थांनि। एप्लिकेशन्सआबो बिराद मोजां गेवखायो, माने बेबायदि पेन्डिं जाया आरोना। थाबथाला जेबो गैया बेबायदि। थ' एप्लिकेशन्सआ बिराद मोजां लोगोफोर। थ' निस्सय आर्निं खालामनो हागोन। एप्सखौ जोङो नैबे गेजेरावनो मोनखायो नै। जायफ्रा दासिमबो इनस्टल खालामाखै खालामना लानो हागोन। बेबायदिनो शेयार अपसन दङ नै आरो सार्भिस दङ। थ' कमप्लेन मोनोबा जोङो बेवहाय हेल्पलाइनाव थांनो हागोन बे खनायावहाय। बेबायदिनो जोङो बेनिफ्रायबो आर्निं खालामनो हागोन। बेबायदि जोङो सिगनेल मोनो गाहायावहाय गासैबो एखे, फ्राय माने सेम YBY निफ्रायनो बेबायदि जाबोजोबनाय बायदि आरोना, गासैबो एखे। थ' जोङो बेवहायबो इनभेस्ट खालामनानै गोबां रां आर्निं खालामनो हागोन लोगोफोर। एप्लिकेशनाहाय जोबोद गोदान, बयबो मिथिखानाय, सप्तासेयानो बेबायदि जायाखै। थ' बिदिब्ला जोङो ओरैनो थानानै लाब गैला, थाबैनो बेवहाय जोङो जइन खालामदो आरो बेनिफ्राय आर्निंखौ जोङो खालामनो हागोन आरोना। थ' जोंहा ट्रेडिंनि टाइमा बेबायदिनो हरावसोहाय 6टा ना थ' मोनाबिलिनि 6टानिफ्राय ट्रेडिंनि टाइमा जागोन। थ' जोङो आर्निं खालामनो हासिगोनलाय थाबैनो। जइन जादो लोगोफोर जायफ्रा दासिमबो जइन खालामाखै आरो रेजिस्टारल'सो खालामनानै थादों ना। थ' बिराद मोजां एप्लिकेशन्स। जोङो टिम बानायनो हायो, बेवहाय दंजोबखायो अपसनाहाय। स' टिम बानायनानै जोङो आर्निं खालामनो हायो आरोना। थ' लोगोफोर बिराद मोजां सुबिदा आरो बेबायदि एप्लिकेशन्सफ्रा बांद्राय दिनथ' थाखाया होननानै जोङो मिथिखायो बयबो। बेखायनो जोङो बेवहाय थाबैनो इनभेस्ट खालामनानै आर्निं खालामनो हायो आरोना। प्रफिटआथ' मोजां प्रफिट जागासिनो आरो जोङो बेसे जइन खालामबा बेसे सेलारि मोनगोन जोङो मिथिजोबखाबाय। थ' बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, थाबैनो इनभेस्ट खालामदो आरो आर्निं खालामदो आरोना। थ' नेनानै थायोब्ला आरो एप्लिकेशन्सफ्रा गोबाव जालाङोब्ला बोरायलांबाय थागोन। थ' जोङो नेनानै लाब गैया, बेबायदिनो गोबांफ्रा गोबां रां खामायबाय। थ' जोंबो आरो नायनानै थानानै लाब गैला ना। थ' बेवहाय इनभेस्ट खालामनानै जोङो थाबैनो आर्निं खालामनो हागोन आरो। थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनबाय, गोजोन्थों।